So finally guys, दा माने आं दुगैखांबाय आरोना, बिराद गोबाव जाबायमोन आरोना, माने दुगैया सप्तासेसो जाबायमोन आरोना गाइस। ओमफ्राय दा आङो माने आंनि NS125 नि रिभिउ लाबोनो नागिरदों आरोना। दा आङो माने ओमफ्राय आंनि बाइकखौ दुरुनना लाग्रोनोसै आरोना गाइस। नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम नाय आरोना, होमबासो मिन्थिगोन। So दा फाइनालि गाइस माने न'निफ्राय ओंखारबाय आरोना, ओमफ्राय न'निफ्राय ओंखारबोनायखौ आं लाबोदिया आरोना गाइस। ओमफ्राय दा नै आं दा थांबाय दं गाइस, नायलांबाय थादो। माने आं दे बुंदोंमोन ना गाइस, माने आङो आंनि NS125 खौ रिभिउ लानो थाखाय थांबाय दं आरोना गाइस। माने ओमफ्राय मोनसे मोजां जायगायाव थानानै भिडिअ लायनोसै आरोना गाइस। नायलांबाय थायोबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम। बियो ओमफ्राय अरुणाचल आरोना गाइस, हाजो खाथिथार जायो आरोना जोंना। ओमफ्राय गामिया अरुणाचल होनना बुङो बे जायगा। गजब बेइज्जती है। बिराद मानसि नायो आरोना, ओमफ्राय केमेरा लानानै फैबाथाय। कंट्रोल भाई साहब, कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी। So hello guys, नोंथांमोनखौ आंनि मनजय ब्लग इउटुब चेनेलाव खनसे बयखौबो बरायनाय थालायबाय गाइस। दा माने आं थांनाय दं आरोना मोजां जायगायाव। लामाया गाज्रि जाजोब्बाय नै। बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो आरोना गाइस। माने आं अबाव माने लकेसन जेराव जायगाखौ मोजां नुयो माने बेयावनो लागोन आरोना, माने नायनोसै आरो। बिराद टार्निं गाइस अरुणाचलनि लामाबाथाय, ओमफ्राय हाग्रा गोजा आरोना, ओमफ्राय मा बुंनो। टार्निं बिराद जायो आरोना इसिनि लामायानो। अबाव जायगा मोजां मोनो बेयावनो लानोसै आरोना गाइस, नायनोसै माबायदि जायो। दासिमबोथ' खनसेबो लायाखै आरोना। हाजो गोजा आरो नै सायाव हाजो। माने मबाइलनि केमेरा नालाय माने बारा माबा नुवा आरोना भिउखौ, माने साइडनि भिउखौ। ओमफ्राय इयाव बाइकखौ देखायबाथाय माने साइडनि भिउखौ नुवा आरोना, ओमफ्राय भिउखौ देखायबा ओमफ्राय बाइकखौ नुलायाबा। ओमफ्राय बाइकखौ नुवाबा बारा मोजां नुवा नालाय, ओंखायनो माने आं बाइकखौ देखायबाय आरोना गाइस। नायलांबाय थादो। जिरायना दं। गजब बेइज्जती है। थावबो गैया आरोना बाइकआ नै, गासैबो गैया थावआबो। मा जागोन, थाव जोबना होबाथ' गैला, नारनानैसो फैनांसिगोन। बिराद टार्निं लामाया, मा बुंनो। ओमफ्राय माने आङो गाइस सानदों आरोना, माने आङो हिन्दीबो ससे ओमफ्राय बर' ससे बुंनो सानदों आरोना गाइस। मा बुङो गाइस कमेन्ट खालामना खिथाहरलाय। बुंनांगौबा बुंसै, बुंनाङाबा बुंला आरोना गाइस। अ माय गड।
बैयावबो आं माने लाखिनानै नायदोंमोन आरोना जायगाखौ ओमफ्राय बे जायगाखौ बारा मोजां मोनिनि ओमफ्राय आरो फैबावबाय आरोना जेरै ओरैजाय आरो थांबावबाथ' माने दालां मोनहैसिगौमोन आरोना दालाङाव बिराद मानसि थागोन ओंखायनो आं थांथ'ला आरोना थांनायालाय बिनिफ्राय आं बेयावनो बानायनोसै आरोना गाइस नायलांबाय थादो भिडिअखौ आं माने ओरै सिगाङाव थांला आरोना सिगाङाव बे खाथियाव ब्रिज दङ आरोना ब्रिज खाथिसिम थांथ'ला आङो बिराद मानसि थायो बेयाव ओंखायनो आं बेयावनो नायनोसै आरोना आङो ओमफ्राय फाइनालि हाजो खाथियाव मोनफैबाय आरोना नै नायदो गाइस भिउखौ नै बेनो आरोना हाजोआ जोंना अरुणाचल आरोना बेयो अरुणाचल गोलैबाय ओमफ्राय नै बाइकआ ओमफ्राय आं दा खिथानोसै आरोना मा नै नायदो आरोना गाइस आंनि बाइकखौ नै दा ओमफ्राय फार्स्टआवनो आं खर'निफ्राय देखायनोसै आरोना हेडलाइटनिफ्राय नै बेबायदि आरोना खर'खै माने सिगांनियाथ' बेबायदि नङामोन नालाय सिगांनिया नै बेबायदिमोन आरोना गाइस नायदो नै ओमफ्राय बेबो बिदिनो ओमफ्राय इन्डिकेटराबो एख' चेन्ज जायाखै आरोना बेनो बे इन्डिकेटराबो ओमफ्राय बाद बाखिथ' गासिबो सेमानो आरोना इन्जिन सिन्जिन गासिबो एखेयानो गोजा आरोना ओमफ्राय नैबेयो चेन्ज जादों आरोना मिटारा माने मिटारा सिगांना बेबायदि नङामोन आरोना नै नायना लादो आरोना मिटारा नै बिदिमोन आरोना गाइस नायदो ओमफ्राय उनावथ' जेबो चेन्ज जायाखै आरोना एखेयैनो बेनो माने सिगांनि बायदियैनो आरोना दासिमबो माने नै नायना लादो सिगांनिया माने हेडलाइटजों ओमफ्राय नैबेजों मिटारजों माबाजों माने एखे नङामोन आरोना बेलेगमोन ओमफ्राय दा बेबायदि जाबाय आरोना नै नायदो सिगांनियाबो नै ओमफ्राय मोनसे आरो चेन्ज जाबावदों आरोना ओमफ्राय नै बियो आरोना आपार दिपारा बेयाव गैयामोन आरोना आपार दिपारा बेयाव दंमोन आरोना सिगांनिया ओमफ्राय दा नै इयाव दं आरोना आपार दिपारा निउ मडेला नायदो बिनिफ्रायथ' गाइस जेबो चेन्ज गैया आरोना गाइस नायनानै लाबाय आरोना गाइस बिनिफ्रायथ' गाइस ओमफ्राय जेबो चेन्ज गैया आरोना बाइकआव ओमफ्राय आङो वेल कभार उनावबो सिगाङावबो होना लादों आरोना नै ओरैबो उनाव इयाव मोनसे ओमफ्राय बाइकआ नै गोलैनानै स्क्रेच जाजोबना दङ आरोना नै इयावबो स्क्रेच जाना दं ओमफ्राय नै बे खर'आवबो नै इयाव फंबाया अबेबा खोलना लाबोदों आरोना नै स्क्रेच जाना दं इयावबो नै स्क्रेच जाजोबना दं आरोना नै बेनोसै आरोना दिनैनि भिडिअआ गाइस ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय ओमफ्राय गाइस मोनसे दाखालिजे नैबे स्क्रिनाव होनाय भिडिअआव जे आं बुंदोंमोन ना गाइस माने 500 भिउ फैयोबा माने आं 1 GB डाटानि माने गिभवे माने होगोन होननानै आरोना ओमफ्राय माबाखौ बे भिडिअखौ माने आङो कपि खालामनानै माने दिनै रेन्डम कमेन्ट मारिगोन आरोना बे भिडिअनि लास्टाव नुनो मोनगोन आरोना माने बे माने रिभिउ आंनि NS125 रिभिउनि लास्टाव नुनो मोनगोन आरोना गाइस ओमफ्राय आंनि फेसबुक पेजनि माबाखौ माने लिंकखौ गाहायाव होना दोनगोन आरोना माने डिसक्रिपसनाव थांनानै जाय उइनार जायो ओमफ्राय माने बेयाव कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरोना गाइस ओमफ्राय आं 1 GB डाटाखौ सोना हरसिगोन आरोना गाइस